35 बोसोर गोलाव समनि उनाव गोग्लैसोनानै थानाय बर'नि गिबि गाब गोनां सावथुन आलायअरननि नेगेटिभ फिल्म रलखौ मुम्बाइनि फिल्म सिटीनि एडलिब्स फिल्म प्राइभेट लिमिटेडनिफ्राय बिटिआर सोरखारनि नाजानायाव दिहुननानै लाबोनो हानाय खौराङा गासै बर'फोरनि गोसोआव रंजानाय लाबोदों। बे रंजानायफोरनि गेजेराव आलायअरन सावथुननि गाहाय फावखुंग्रि हांमा सिख्लानि फाव खालामग्रा रहिला ब्रह्मआबो रंजानायजों उसिफावनाय मोननायखौ फोरमायदों। बे बेलायाव बिथां हांमा सिख्लानि फाव खालामग्रा रहिला ब्रह्मजों टाइम 8 बर'निफ्राय मोगा-मोगि लाहैदोंमोन। बे मोगा-मोगियाव हांमा सिख्ला रहिला ब्रह्मआ मा बुंखो? फै जों एसे मिथिना लानि। आङो बे समाव 12 फरायदोंमोन। आंनि बैसोआ 26 जानांगौमोन। 25 जानांगौ। बे जितु माने फिल्माव जितु एक्टिं खालामनो थाखाय नोंखौ सोर लिंहैदोंमोन? बेयाव नों गोसो जादोंमोन ना? गोसोआ माने जानला मोनला आरो फटक बिदोंमोनथ' बिसोरो हाफ फटक मोनसे ओमफ्राय फुल फटक मोनसे ओमफ्राय बाहाय खोनानायखाय आंबो लोगोफोरखौ लानानै स्टुडिय'आव थांनानै फट' खेबनानै हाफ मोनसे फुल मोनसे फट' हरदों आरो ओमफ्राय दाना बे डाइरेक्टरा मोननानै फैबायबो साननैनि उनावनो ओमफ्राय आंखौ बिदिनो बुंफैबाय नोंनि गारांनि टेस्ट लानो ओमफ्राय थाबायनायनिबो माबा लादों बिसोरो बे समावनो ओमफ्राय मोनसे मिटिं बादि खालामनानै गारांनि टेस्टबो लादों ओमफ्राय उनाव सेलेक्ट खालामबाय बिसोर आंखौनो। आं बे समाव बाराद्राय मोजांबो फिल खालामाखै जायखिजाया एसे जाम्बि धरननिसोमोन नालाय माबा ओइ एक्ट्रेस जानो मानो होनलाबायनानै बुंनाय सानलाबायनायसोमोन नालाय ओमफ्राय उनाव जालांबाय आरो बिदिनो शुटिंनि मानि माबा खालामबाय मोजां मोनलांबाय आरो बेखौ ससे बुंनानै होयो आरो माबानो शुटिं समाव ससेल' जेनेबा बे नवादा सुमफ्राम जानोबा होननायखौबो बिदिनो ससेल' होननांगौ मोखासथ' लानाङा बेबादि। दा गोदानै दा नोंथांनि 1982 मायथाइयाव जितु आलायअरन जितु शुटिं जादोंमोन दा बे फिल्मखौनो गोदानै पुनेनिफ्राय लाबोसिगोन बे बेलायाव नों माबादि मोनखो? आंथ' बिराद मोजां मोनबाय गोमालांबायमोन आंबो नुवाखै एक्सुवेलि माबायाव हलाव नुवाखै आं मोनसे नेसनेल बे टिभियाव होनायावसो आं खेबसे नुदों बेखौ टिफङावसो दंमोन आङो बे समावसो नुदों ओमफ्राय बेहायथ' एसे दानला दुनलासो जादों माबानायफ्रा गैयामोन माखासे आं बिदिसो मोनदों आरो दाबो मोजाङै नुवाखै। बे दा नोंबा नायनानै दा जुदि नों बे 30 साननि गेजेराव जुदि नुयोब्ला नों माबादि गोसोआव सानखांगोन? बिराद मोजां मोनगोन खोमा मोजां मोनगोन गोसोखौ दाबो आं मोजां मोनदों आरो बिसोरो बिदि मोनफिनदों होननायखाय फिल्मखौ मोनफिनदों होननायखाय मोजां मोनगासिनो दङ। दा ओरैनो नों बे आलायअरन सिनेमा बानायनायनि उनावहाय गुबुन सिनेमायावबो एक्टिं खालामदोंमोन नामा? ओहो खालामाखिसै आं अलरेडि आलायअरन शुटिं जाफुनाय समावनो हाबाबो जाबाय ओमफ्राय बे मोनसे सेट माबा पिकनिक जानाय माबाखौ हाबा जानानैसो खालामफैदों आङो मोनसे पिकनिक जानायनि माबा दंमोन ना शुटिं बेखौ उनावसो खालामफैदों। बे माबायाव दोंसेसो मेथाइ नोङो गोसोआव दं नामा खननाय ओरैनो दोंसे खनना होलाय एसे बे पिकनिक जानायनिखौनो ओरैनो एसे बारा गोसोआवबो गैलायलांला। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अराय समनि आंनि बे दोंसे मेथाइ बै दाव फालोआ मानोबा बोदोर हालि हालि बिरलांदों बबे रायजोआव
बोहैथि दैमाया मानि बानि जोम सिरि सिरि बोहैलांदों बबे मुलुगाव आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जायखिजाया दा नों गोदो सिनेमा शुटिं खालामनाय आरो दानि सिनेमा शुटिं खालामनाय बेसेबां माबायदि पार्थक्य नुदों आंथ' गोदोनि शुटिं खालामनायखौल'सो मिथिगौ दानिखौ आं नुवाखिसैबो दा ओरैनो सिनेमाफोर नाया नामा बर' सिनेमा ओहो नायनाय जाया नायनाय बे जाया बेलायाव दा नोङो बर' जिथु एक्ट्रेसफोरखौ नों मा बुंनो नागिरो बिसोरखौ आङो साबसिन हामसिन जालांथों सानो आरो मोजां मोजां माबानाय साबसिन हामसिन जालांथों सानो जेनेबा जोंनाथ' एसे जों बे खालामजेननायबो नालाय जों बारा मिथियामोनबो दानिफ्राथ' एसे शिक्षित जाजोब्बाय बेफोरबादिखौ नुयै नुयै गोरोंसिनबो जाजोब्बाय मोसानोबो गोरों जासै दाथ' गथिखे बिसोरो साबसिन जागोन बा जाथों होननानै आं आसा खालामो आरो नों ओरैनो मोसानायावबो माबा प्रेक्टिस लादोंमोन गोदो सिख्ला समाव लाथाराखै ओरैनो डाइरेक्ट मोसादों औ ओरैनो डाइरेक्ट मोसायो मोसालाबायो बैसागु मोसायो बेफोरबादिखौ आरो बे शुटिं खालामबाय थानायाव बै गाबनो ओंखारनायफोराव गाबनो ओंखारथारोमोन ना गाबनो ओंखारामोन आङो गाबामोन ओमफ्राय दा संसार जानायाव दा माबादि संसार जालांखो दा माबादि थासारि दं नोंथांमोना संसाराथ' जोंना बर्थमान दासिमनि बिथोराव मोजाङानो सोलिलांगासिनो दङ सान्थि दं आरो आं गोदोनिखौबो सोलिजानो लुबैबाय आगर गुबै दावराइ मोख्रेब बेफोरबादिखौबो आं गारजानो बायो आरो बेफोरखौबो गाननानै मोसाबा दानिखौबो नायै नायै टाइम नायै नायै बा सिनारि नायै नायै गानबा आं मोजां मोनगौ दा जुदि सोरबा नोंखौ शुटिं खालामनो लिंहरबा नों थांगोन ना आं थांनो हानाय नंला बोरायाबो हारसिङै जायो न'खराव आफामोनहा सुखुथाराखै आंखौ फिल्म बानायनानै मा जानो बदनाम बरसि जायो होननानै बयबो बाधासो होखादोंमोन आरो ओमफ्राय आंथ' अलरेडि नाम हरखाबाय माबा जाखाबाय एग्रि जाखाबाय ओमफ्राय माबानो हायाखिसै ओमफ्राय दा शुटिं खालामखांनानै हाबानिबो खोथा फैबाय ओमफ्राय माखासे शुटिं खालामनानै बे हाबा जाग्रोनायानोसै ओमफ्राय शुटिंआबो जाथ'वाखिसैमोन बै आलायारनावथ' एसे द्रप थादोंथ' बेनि उनावसो हाबा जाखांनानै उनाव शुटिं खालामफैफिननांदों एखे लायदों बिसोरो आंखौ आलायारन खामानिनि उनाव सोरबा नोंखौ शुटिं खालामनो लिंहरदोंमोन नामा औ खोमसिनि लामायावबो आंखौ मेइन एक्ट्रेस माबा खालामनो लेंफैदोंमोन ओमफ्राय आङो एकदम माबा होथाराखिसै आफा रागा जोंनायखाय दा नों दा बिदि गोदानै दादि रिलिज जाफिनगोन बे बेलायाव नों सोरखौ साबायखर होनो नागिरो आङो बर' रायजो राजाखौबो नायनो होननानै बिबाय थानानै माबानानै मोननायखाय बिसोरखौबो साबायखर होनो सानबाय ओमफ्राय दा बर'नि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनो माबा बे फिल्मफोरखौ दिहुनफिननो होननानै माबानायावसो दा बेखौ मोननाय जादोंना ओंखायनो आं बे बिथांखौबो साबायखर आरो साबायखर होनो होबाय आंनि